दिनै 30 मार्च गाबोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो गाबोन जिहेतु बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जागोन आरो बेजोंनो लोब्बा लाखिना दिनै 30 मार्चआव बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे केरियार मेला हाबाफारि लानाय जादों दिनै मोनबा जिल्लायाव क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि बे मोनबा जिल्लायाव बे हाबाफारिखौ लादों आरो बे लेखायनो दिनै उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलावबो सिनियर सेकेन्डारि स्कुलावबो बे मोनसे हाबाफारिया जादों दा बे केरियार मेला हाबाफारियाव उदालगुरि हिसाबै फ्राय 230 जन फरायसाफोरा क्लास 10 निफ्राय लानानै आप टु पिजि लेभेलसिम गोबां फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव जायफोरा कनफिउजन दङ गावनि केरियारखौ थिग खालामनो थाखाय दिनै बे सेमिनाराव हाबाफारियाव बाहागो लाफैदों दा बे हिसाबै जोंहा माखासे मोनबा डिपार्टमेन्टजों रानदों दा बे गावबा गाव स्पेसिफिक डिपार्टमेन्टआव दिनै केरियारनि सायाव सावरायनाय जागोन नर्मेलि जोंनि केरियारनि हाबाफारि काउन्सिलिं लायोबा जोंहा मिक्सआप माखासे बाथ्राफोरा जायो मोनसे हलावनो जोङो डक्टरनिबो रायलायो इन्जिनियारिंबो रायलायो टिचिंनिबो रायलायो बा बायदि बायदि गासैखौबो बेयाव जोङो कनफिउजन जायो खिन्थु गासैबो मानसियाथ' गासैबो साबजेक्टआव बा गासैबो माबायाव केरियाराव इन्टारेस्ट गैया दा बेखायनो बेफोर मोनसे थांखिखौ साननानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोर बिटिआर गभर्नमेन्ट जयेन्टलि बा कलाबरेसनाव मोनसे गोथार मोनसे हाबाफारिखौ लादों जाहाथे जोंनि फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव मोनसे कनफिउजना क्लियार जायो आरो बेखायनो बे केरियार मेलाखौ लानाय जादों दा जोंहा रनजित बरठाकुर रिटायार ब्रिगेडियार सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव दङ आरो बिथाङा मोनसे रुमाव दा सेमिनारखौ लागासिनो दङ बिथाङा डिफेन्सनि सायाव लेक्चारखौ लाखिगोन आरो इन्टारेक्सन लागोन दा बिनि उनाव जोंहा रिकित स्वर्गियारि एसिस्टेन्ट प्रफेसर बिबि इन्जिनियारिं कलेज बिथाङा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव बिथाङाबो लेक्चार लाखिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा भारत बसुमतारी दङ एसिस्टेन्ट प्रफेसर सिआइटिनि बिथाङाबो साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव लेक्चारखौ लाखिगोन आरो बिनि उनाव जोंहा हिउमेनिटिस एन्ड आदार्स डिपार्टमेन्ट दङ बेयावबो लेक्चार लाखिगासिनो आरो बिनि उनाव जिपुल कलिता बिथाङा सिभिल सार्भिसनि सायाव गाइडखौ होगोन आरो बिथाङा अलरेडि सफैनानै गावनि डिपार्टमेन्टआव बा गावनि रुमाव थांनानै फरायसाफोरजों इन्टारेक्सन खालामगासिनो आरो बेबायदि दिनैनि मोनसे हाबाफारिया जोंहा सिडिउल जानानै सोलिगासिनो दायो जोंनि लेक्चार सेसना सोलिगासिनो दङ बेसेबां मिनिंफुल होननानै सानो बेजों बेसेबां लाब बे हाबाफारिया मिनिंफुल थारैनो दा बेबायदि प्रग्रामा सिगाङाव जाफेराखै आरो आं दहायनो सिगाङाव बुंदों जे जोंना प्रग्रामा मोनसे हलावनो जायोमोन नर्मेलि जोंनि आनसलिकआ लायो जिल्लाया लायो माब्लाबा सेन्ट्रेलबो लायो माब्लाबा गुबुन गुबुन आफादाबो गामियाबो लायो खिन्थु जों बे मोनसे जायगायावनो गासैबो डिपार्टमेन्टनि बा गासैबो केरियारनि बाथ्राखौ सावरायो जाय जायगायाव जोंनि फरायसाफोरा कनफिउजन जायो बा गावनि रोंगौथि बा गावनि जि लामायाव केरियारखौ नांगौ जादों बे केरियारनि सायाव कनफिउजना बा क्लियार मोनसे एन्सारखौ मोननो थाङा नाथाय जों सानदों जे दिनैनि जि मोनसे स्पेसिफिक गावबा गाव रेसपेक्टिभ डिपार्टमेन्ट रुम जितु बे हाबाफारिया जादों बेयाव गोसो बायदि गाव जुदि डक्टर बा डक्टरनिल' बाथ्राखौ बेयाव सोंबाय थानो हागोन बे जायगायाव बेयाव आरो एसिस्टेन्ट प्रफेसर जानायनि बा फोरोंगिरि जानायनि टेट मास्टार जानायनि आर्मि जानायनि बाथ्राखौ बेयाव सावरायनाय जानाय नङा दा जायहा इन्जिनियाराव गोसो बे मालाय इन्जिनियार रुमाव हाबसिगोन आरो बेबायदि जों दिनै सेटिं खालामना बिथांमोनखौ रुमाव सोजोबखानाय जाबाय आरो बियो डेफिनेटलि मोनसे साक्सेसफुल जागोन होनना जों सानदों 100%बाबो 70-80%आ साक्सेसफुल जागोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि प्रग्रामखौ जों लालांबाय थानो हायो आरो 100% जाहाथे जोंनि गेजेराव बेखौ खालामनो हायो आरो बेजों डेफिनेटलि फरायसाफोरनि जों दिनै मोखांखौ नायनानै मिथिदों बिसोरो एसेबाबो सेटिसफाइड जादों गुबुन दिननिख्रुइ प्रिभियास डेसनिख्रुइ दिनै बिसोर सेटिसफाइड जादों आरो बिसोर दिनै केरियार मेलानि ओंथिखौ मिथिदों मिनिंखौ मिथिनानै बिसोरो लोब बाहागो लाफैदों जेसेबांखिनि फरायसानि जि जों एसेसमेन्ट खालामदोंमोन बेखिनियानो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिनि थाखाय आं फरायसाफोरखौ साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना कअपारेट खालामदों दिनै हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै जितु जायगानि एरेन्जमेन्ट खालाम बिथांमोनजों आं साबायखर बावदों गाबोननि हाबाफारिया माबोरै जागोन बेजों लोगोसे गाबोन जोंहा 31 जिहेतु बड'फानि जोनोम सान आरो फरायसा सान आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना जों 30आव दिनै बे केरियार मेलाखौ लानाय जादोंमोन जाहाथे जिहेतु फरायसा सान हिसाबै फरायसानि माबोरै मोजां खालामनाय बेखौ मोनसे थांखिखौ दोननानै लानाय जादोंमोन आरो गाबोन जोंहा बांद्राय एसेबां क्रिटिकेल माखासे प्रग्राम थानाय नङा दिनै जिहेतु लं डे सिडिउल प्रग्राम बेबायदि थानाय नङा गाबोन जिहेतु मोनसे मिनिमाम टाइमनि गेजेराव प्रग्रामा जागोन फुंबिलियाव जोंहा बड'फानि जितु मुसुखा बिबार बावनाय बे थागोन बिथांखौ रेसपेक्ट होनाय हिसाबै बिनि उनाव जों मोनसे फरायसाफोरजों लोब्बा लाखिना आर्ट कम्पिटिसन कुइज कम्पिटिसन बायदि बायदिफोरखौ लासिनो आरो बिनि उनाव जों माबा मोनसे प्राइज बिथांमोनखौ गोसो सन्तुष्ट होनो थाखाय लानाय जादों बिनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों गाबोननि हाबाफारिया जोंहा फरायसा साना जोबनानै थांगोन गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि संकरदेब मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।